खालिनाय जों गोबांमा जागा नुगो बाक्सा बरके एन्जय खानि थांथानि अन्न लामा रमै एन्जय खायो बा फेक जांनाय मानि रक पान चावि एन्जय खायो बा जे ताकनि जे एकटो आगे साइ कलांगमानि कग्र जे हामिया मानि रक चावि बाक्सा एन्जय खायो अब हाइके एन्जय या जों जतनो थामसा के एक लगे खे और जागाव मेलाव मानलायनाय कक सालायनाय बायके से एन्जय खायलायनाय ओमहाय हामिया जिनिस चावि फेगै एन्जय आबनो एक्चुअली एन्जय या अब हाइके जों एन्जय खाया जों सुस्थ बाबे न जों एन्जय खायलायनाय ओंखे ते दिनै अ मेलाव जे मानजा फायनाय बेसिरभाग न जों नगो जे जिनि सिक्ला सिक्लि रक और एन्जय खानि भाई दंगो बरक जे बोरै सिक्ला रक फानुखा सेराय रक फानुखा किसा सतर्क भाबे तंदि कारण केवल जदि न थां थानि किफिल थानियो एक दुइजना बरक हामिया फानु तंखे बरक जदि केवल हामिया सामखाइके जों और जागा जे कुथुमै तंथगानि बा एन्जय खानि बा कुथुम लाइमानि आबो बिफलन थांनाय आबो निबाङै सेराय खनाय जतनो आं कयो जाते किसा सतर्क भाबे बा ग्रुप भाबे नगरगो किफिलदि साइजिं कनै रके ता किफिलदि कारण साबोताम हामिया वानसोइ तंखा केबन बखाव हाबै थाङै जों नायमिया आबो हायरनो किसा सतर्क तंदि जों अबहायके ट्रिं अनुष्ठान बा चिनि जे कालचारेल न जों जेबो डेभलपमेन्ट खायनि बागै जों अबहाय अनुष्ठान खूब काहाम अनुष्ठान न ते विशेष कइरा ओ मयनामा एलाकाओ अबो जे 24 बছর चलै तंखा आबो खूब तंथमानि कग न नेक्स्ट ईयर अंखे न 25 इयर्स नाय आबो जतनि बाङै न तंथमानि कग न जों नेक्स्ट ईयर बो तेबो काहाम के प्रोग्राम खायलायनाय तेबो एन्जय खायलायनाय आं और लंगथराय बेली SDPO हिसाबे जास्ट कयेक माने 2 मास कसी ओ एलाकानि सिचुएशन रक आस काम के साइमेयाको जों आस्ते आस्ते सिनिलायनाय ओ एलाकाओ बाहाय दं बाहाय रक चलै दं आबो आस्ते आस्ते तेबो आं जत ओ एलाकानि बरक रकनि मालाय कक सालायानो ते जे एलाकानि बरक रकनो आं अबनो कयो যখন সময় মানো आन अफिसआव थां मानो थाङै मालाय सालाया मानो जों जत मिले ओइ बाहायके जतनि काहामनि बाङै जों तेबो काहाम के आगगलाय मानो कारण आनि जे आगे कनै जे बरक साइ थांखा सिनि फिउचारनि जारा आसा जांनाय बरक सिक्ला सिक्लि जेबाबे फेक जांनाय मानियो कुबुलुइ बनि लाइफ नो जेमन बो